थांनाय बाराव नोंथांमोनखौ जेब्ला प्रेस मिट खालामो बे समावबो बुंदोंमोन जों बुंदोंमोन हाग्रामाखौबो बर' जाथिखौ खौसे खालामनायाव बिथांखौ जों खावलायदोंमोन आरो दिनै बिथाङा एनडिएफबिनि गासै फैसाखौनो ज' खालामनो नाजाबाय थादों बे बाथ्रायाबो सैथो बेखौ जोङो दिनै खालामनो हाया बिथाङाबो कन्ट्रिबिउसन दङ बे बेलायावहाय बेखायनो जों बुङो सोरबा हाग्रामाखौ गाज्रि मोननो हागौ जोङो हाग्रामानि मानसि नङा पार्टिनि मानसि नङा नाथाय जों पिडिबि हिसाबै जोङो नुदों खामानि मावनायफोरखौ बिथाङाबो जोंनि पिस मिशनावबो जोंखौ हेल्प खालामदों आरो बिथांनि एसे एनै थुलुंगाया जोंजों दंफायो दा गतिके जों बिथांखौबो सिनायो जे जों बुंनो नागिरनायासो जे बिथांनि दारै जेबो जाथारा बिथाङा नेगेटिभ मानसि बिदि होनलायनायासो जोंखौहाय माइनास पइन्टआव लांबाय थादों ओंखायनो बे इनक्लुसिभ पलिसिनि बे मोन्थोर नङा बेयो जों आपिल खालामनो नागिरो जाय संगठनफ्रा गावजों गाव बेबायदि मोनसे एनआइएनि भाब लाबोलायबाय थादों बा जोंनि गेजेराव डिभिसिभ मोनसे माने अपिनियन क्रिएट खालामलायबाय थानो नाजायो जों बिथांमोनखौबो खावलायगोन जोङो बाथ्राजों दान्थेलायबाय थायालासिनो जों ज' जानानै सावरायलायनो मानो हाया why we cannot come together and discuss and sort it out जोंनि गेजेराव मा डिफारेन्सेसफोर दंलायलायो बेखौलाय जोङो सेमिनार खुंनानैब्लाबो राजुहुवा मिटिं लिंनानैब्लाबो बा लिडारफोरनि गेजेरावहाय जोङो माने लेंख'लायनानै बे जिनिसखौ जोङो मानो सावरायलायनानै मानो सल्भ खालामनानै लानो हायाखै बेथ' जोंनि दुरबलथा जों पिडिएमबि हिसाबै जों आपिल खालामगोन दा बे बेलायावथ' जों बुङो एबसुआनो गाबोन बिथांमोनानो रल लाथों बा हाग्रामायानो रल लाथों बा साहित्य सभायानो रलखौ लाथों नाथाय बर'फोरखौ खौसे खालामनायनि बे सम 2020 मोनसे गल्डेन माने अपरचुनिटि बे जोंनि थाखाय खारन दा भारत सरकारा एजिपि माने बिजेपिआ माने गुबुन गुबुन स्टेटआव जिहेतु इलेक्सना बिथांमोननि रिजाल्टआ मोजां नङा दा बे समाव जोङो बे अपरचुनिटिखौ जोंनि मोजांनि थाखाय जों बाहायनांगौ आं बेखौसो खावलायनो लुबैयो जिहेतु आसाम इलेक्सन फैगौ एसेम्बलि इलेक्सनाव खाथियाव आरो जोंहाथ' लकेल माने एडमिनिस्ट्रेसन जेनाखि बिटिसि बे इलेक्सनाबो खाथि दा बिनि सिगाङावनो जुदि मोनसे गोरोबथा जायोबाथ' आरो बिटिसि इलेक्सननि खोथाया फैया दा बेखायनो जुदि हाग्रामा बिथाङाबो जुदि गावनि गोरबोजों सानमारदोंबा जे एनडिएफबिनि दारै मोनसे गोदान सुक्ति जादोंसै आरो बे फिथाइया मोजाङानो जाथों होननानै सानोब्ला बिथांखौबो जोङो माने एकदम गोरबोजों खावलायो बिथाङानो रलखौ लाथों आरो नङाबा फरायसा आफादा रलखौ लाथों नङाबा बर' साहित्य सभाया रलखौ लाथों जाहाथे जोंखौ बयखौबो खौसे खालामनानै बिनि मीमांसा दिहुननायाव जाहाथे बयनिबो जोङो मदद मोनलायलायो बे खामानिखौसो जों दा दरखार जादों दा बे समाव बेसो जोंनि बयनिख्रुइ देरसिन माने सोंलु आरोखि बेखौ सोर मावगोन दा बेहाय जोङो क्रेडिबिलिटि नागिरलायबाय थानानै जोंसो लाबोदों माबाखौ सावरायग्राखौ आरो सोरबाया बुंगोन आंसो लाबोदों बिदि होनलायबाय थानायाथ' थिग नङा बरंथ' पिडिएमबिआथ' जों मिशनखौ साक्सेस खालामबायानो जोबथारनाय बाहागोआव जोङो नोंथांमोना निउसाव नुदों जोंनि प्रिथिराज आरो थुलुंगा फंबायमोन बेवहाय इनभल्भ दङ बे बाथ्रायाबो सैथो दा बेखौबो सोरबाया जुदि आरो डिसक्रेडिट होलायनो नागिरोब्ला बेथ' मोजां माबा नङा बे माने साइन नङा बे जों सोरबा मानसिया जुदि माबा मोनसे मोजां खामानि मावो बिसोरखौ जों थेंक्स होनो सोलोंनांगौ दा जोंनि गेजेराव जों थेंक इउ होनलायनाय बाथ्रायानो फैया थारमाने जोंनि खुगायाव थेंक इउ सोदोबानो ओंखारलायनो नागिरा बेथ' मोजांसिन नङा बे आरो जों दिनै मानो थेंक इउ होनो जोङो बहाय ज' जादों जोंनि दिनैनि प्रेस कनफारेन्सनि मेइन उद्देश्यआनो जाहैबाय जाय पिडिएमबिनि पिस मिशनाव जोंखौ हेल्प खालामबाय बे 14 मासाव फिजिकेलि थाखाय फैसायै बोसोनै दा बिथांमोनखौ जोङो थेंक्स होनोसो जोङो दिनै ज' जादों जिहेतु बे फिसा एसे जाबाय जुदि सुक्तिया जायोबा थिरेन ग्रुपजों जागोन ना गोविन्द ग्रुपजों ओरैनो बिटिसिनि चिफ हाग्रामा महोदया बुङो थिरेन ग्रुपजोंनो सुक्तिया जागोन होननानै बुंबाय थादों दा बे नोंथांमोननि कुइसनानो गोरोन्थि आं नोंथांमोनखौसो खावलायनो लुबैदों बियो धिरेनजों जागोन ना बेलेग गोविन्दजों जागोनबाथ' एन्सार मोनसे होगोन सोरबा सासेया दा बेनो गोरोन्थि जों होननांगौ जे माने बर' सुक्तिया माबोरैहाय जों खौसेयै जागोन बेफोरबायदि कुइसना जानांगौ थारमाने जोंनि सिन्था धारायानो एसे मोनसे सोरनिबा माने फेक्सनजोंहाय एसे इनक्लाइन जानाय नामा सोरनिबा माने माबाजोंहाय जों एसे दैदेनजानाय नामा माने बे आइडिअलजिकेलि जोङो सोरजोंबा माने लोब्बा थानाय नामा जोंनि कुइसना बिदि जानो नाङा आंथ' दा नोंथांमोनखौबो खावलायगोन जोंनि कुइसना सोरबा धिरेनखौ क्रेडिट होनाय सोरबा गोविन्दखौ क्रेडिट होनाय सोरबा हाग्रामाखौ क्रेडिट होनाय सोरबा सावरायग्राखौ क्रेडिट होनाय बिदियाव जोंनि कुइसना जानो नाङा जों बेखौनो खावलायबाय थादों आपिल खालामबाय थादों जों माबोरै इनक्लुसिभ खामानि मावनो हायो जुदि गाव आं होननाय सोदोबखौनो गारनो हायाब्ला
बहाय माबोरै इनक्लुसिभ जागोन बेथ' कम्पिटिसनसो जाबाय थादोंना जोंनि गेजेराव दा बे जों बेखौनो आपिल खालामदों जाहाथे बे जिनिसा जाया आरो बिदियावनो जोंनि गेजेराव बिदा फंबायनि गेजेराव माने बायदिसिना एना एनि बे गावस्रानाय खुद्रिलायनाय बाथ्राफ्रा ओंखारबोबाय थादों ओंखायनो जोङो PDMB हिसाबै आपिल खालामनो लुबैयो 2020 आव जोंनि इनडिफारेन्सफोरखौ नागारलायनांगौ आरो बेवहाय जोङो सावरायग्रा बिथांखौ जिहेतु जोङो जयैनो खामानि मावगोन जों बिथांखौ माने आपिल खालामगोन जाहाथे माने फैगौ बोथोरफ्राव जिनाखि माने कालेक्टिभ डिसिजन जायो बेवहाय जाहाथे जोङो बबेबा मोनसे फेक्सननि क्रेडिबिलिटिखौल' नागारलायनानै जाहाथे जोङो माने मुखुब जाया बरंसो जोङो माबोरै साबमिसिभ वेजों ज' फैनानै खौसेयै माबा मोनसे जातिनि थाखाय माबा मोनसे मावनानै मोजां फिथाइ होलांनो हायो जाहाथे बेवहाय कनसेन्ट्रेसन जायो बेनि थाखाय जों खावलायगोन NDB बिथां सावरायग्राजों 50 जन फैदों नाथाय जि बिदाय बिथाङा फैयाखै बिनि सायाव माबा मोनसे फैगोन ना फैया बिनि सायाव माबा मोनसे मेसेज दं नामा जों मिथिनायाव जिहेतु जोङो बिराद क्लसलि खामानि मावबाय थादों नालाय जों मिथिगौ जायफोर भुटानाव थानाय बिथांमोना माने बिथांमोनाबो फैगोन बावैनो फैगोन नोंथांमोना नुगोन 20 तारिखनि उनाव बिथांमोना फैगोन आं बे मेसेजखौ नोंथांमोननो डाइरेक्ट बुंबाय आरो मोनसे खोथाखौ आं बुंखायो जाय माने निउसाव गोबां खोथा ओंखारदों जे 50+ बा 50 फैदों बे नङा बिथांमोना 27 जनल' सफैदों बे माने सैथो बाथ्रा जों बेखौ बांद्राय बुंनानैबो लाब गैया नाथाय बिथांमोननि मानसिफ्रा 450 जननिबो बारा केदार दङ नाथाय बिथांमोना लेथेर फेथेर जानानै दङ दा बेखौनो भारत सरकारजों सावरायनाय समाव बिथांमोना ज' जागोन मोनसे जायगायाव ज' जागोन बिथांमोना मोनसे केम्पआव थागोन बिथांमोना आं बे केम्पनि सोमोन्दै दा डिसकास बे मालाय सावरायग्रानि बिथांनिसो बाथ्रा दा जिहेतु जों बेखौ नुखागोन आरो जोङो जिहेतु जयै खामानि मावलायगोन नोंथांमोनाबो बयबो नुगोन जों बेखौनो आसा खालामदों जे 2020आ बर'फोरनि थाखाय मोनसे मोजां बोसोर जाथों मोनसे हपफुल यार जाथों जों बेबायदि मोनसे माने